गोदान मोनसे भिडिअ गासिबो बरायबाय दिनै बेलेग भिडिअ लानानै फैबाय आरोना दिनै भिडिअ मा जागोन बिदिबा नायलांबाय थादो गाइसमोन बे अमा बेदरखौ आं माने भिडिअ खालामदों नोंथांमोना नायजोबबानो मिथिगोन आरोना माने दिनै आब'नि रादाय खाफैदों आरो जोंहा आब' उन्दै हाबा हरनो दंबावो नालाय बेनि माने हाबानि थिग तारिख दाननो फैदों आरो बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आसा खालामबाय गासिबो नायगोन जोबजासिम बेनिफ्राय आलासिफोराथ' मोनफैबाय नालाय दा साहादो मिथाइ होसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ बिदिबा नायलांबाय थादो बरगोरारिफोरा बेनो आरो माने बिसोरनो आरो ओमफ्राय दा साहाखौ होगासिनो आरो Bormaraba, abai, abai jala, abi jala nungla, biam susah sih nak kada. biam dah kita abai jala pun lah. Biam tu, biam dah ni. जोंहा संग्राफोरा माने संगासिनो आरोना संगोनो हायाखै माने दा इबारसो फार्स्ट माने भाजाया मोनबाय ओमफ्राय आरो ओंखामफोराथ' दंबावो आरो आलासियाथ' मोनफैबायानो एसे आथुर जासिगोन आरो गाइसमोन बिथिं ओरैनो रान्दिनि सालिथिं माने जनानै दङ आरोना माने न'नि गोजा ओरैनो रादाय खानो फैनायसो नालाय गुबुनखौ लिंलायाखै आरोना ओरैनो गामि सानैसो इनिफ्राय न'नि गोजायैनो जमा दा दोंथ'यो गाइसमोन लानानै खारदो होनलाय थांनाय माबा लाना फैनाय मा लानांगौ दै लाना फैबाय माने बरगोरारिजों आरो जोंहानि न'खरनिजों दा माने रायलायगासिनो आरोना मा तारिख खालामनाय हामगोन बेखौनो रायलायगासिनो बेखिनिखौनो ससे भिडिअ खालामबाय आरो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय Ada para mantu ada bagi ni, langsung para mantu ada. नै बिथिं आरो दा आलासिफोरनो माने ओंखाम होगासिनो मार साफा नुखादो सिखो स्राय साफाथारनो दोनदो जनायखो थांनो गोनांनि दा मान खालामनो नागिरदों माने बरगोरारिफोरखौथ' माने मान खालामो नालाय फैबाथाय थांनायनि आगोलावनो ओमफ्राय दा मान होगासिनो आरोना हाय गाइस मानो फैदो नोंसोरो बेयाव मा दोङो दिनै हाबा दोङो हाबा
देनां नायनांगोन गोसोखांबा आलासिफोरा माने बिदाय लानो ओंखारबाय आरो दा बिदाय लासिगोन माने जोंहानिफ्राय Masuk